balloon. Gas balloon. Ini haji goजौनि temple post खालामनानै नाय. धनन्जय उदालगुरि Niger. Oh deh. Gidir गोलावफोरजों फैनानै बेखार जाबाय. बेखौ नायलाबायदो ओरैनो. Enough of this bout, 57 to 60 world category. Goes final bout. In our corner, Pinang Srivasan dari from side versus Parunita Taimari from Uruguay.
Udah kandang laut cah. खोनादों गेस बेलुना 500 थाखा जाहैदों ओमफ्राय खय मिनिटनि थाखाय बान्दों बेखौ आं मिथिला ओमफ्राय माबा सिलाय गुलि गावलायनाय दङ खेला रंजों गावलायनाय खेला आरो गेस बेलुन ओरै हाजो